फैनानै हाग्राखौ दाननाया जमा दानदो जोङो बिथिं जमा दाननाया क'क्राझारनि गवालपारानि जोंनि दरंनि आरो बिथिं एखेबारे जुनाय एकदम बिथिं मुरखुं सेलेटनि आरो बिथिं एकदम खोलाहा मंगलदै माबा होनदोंमोन भकतपारा बहुद बेबायदि जमा जाबाय आरो जमा जानानै दानदोंमोन ज'है सानसेना ओरैबायदि जाबाय दाथ' फरेस्टारा जोंफोरखौ बुंनो हायासै मिटिं गिदिर जाबाय बाथासेयाव बिसोर थाबाय खोलाहा साइडनि फाराव जों थाबाय हाग्राथिं बेयाव माने मिटिं जाबाय ओमफ्राय बुंबाय नोंथ' जेसेखि गोजान गोजाननिफ्राय फैनायफ्रा गवालपारा होन क'क्राझार होन आमुगानो होन थुमुगानो होनजोब जों गारजोबदिनिगोन हा माइ होगोन फैसा माइ होगोन मानिगोन ना मानिया जोंनि बिनाया बुंबाय जों हाबो लाया आरो मानिया जों हाग्राखौ दानगोन जों दानगोन अंखारा जों बिदि बुंनायाव थाबाय आरो कमन्द जायासै नैबेयावनो जों ज' थादोंमोन बिबायदि गलाय सलाय बायदिसिना नङामोन आरो बे खेंख्रा जुलिया खेंख्रा दैसावनो जमामोन जों बिथिंनोबो बिनि उनावथ' नैबेथिं जोंबो थांबाय बैथिं माबायाव नैबे एखेबारे खावब्लाव साइडआव नैबे माबायाव थांबाय आरो जोङो बै माबाफोर जों नुवा नेपालिफोर बे दुब्लि दैसाया बे खाथियाव सफाय बालायबाराव थांबाय ओमफ्राय बिथिं खेंख्रा खावसे थाबाय बे खेंख्रानिखौ गावबाय दा गावला गावसो होख्रां होसि खारजोब्बाय सेस गैला ओमफ्राय ओइ टाउनफोराव बारना थाहैबाय सोरबा ओइ बारना थाहैबाय दिनै सासे गाबोन सासे दिन सासे गाबोन सासे सुर फैना आरो दानफिननानै ओमफ्रायथ' दा नै बेयाव गथै हाबजोबनाय जाबाय आरो होमबा नाहरदो बिनि उनाव आरो राम दालाय बहुद खस्थ' मोनबोदों ओमफ्राय आं खारबाय हायासै आं लाबोनो थानानै गालामाथियाव आरो जुद्ध नांनो थांबाय आदिबासिजों जोंनि मानसिया खावसे जुद्ध नांबाय गालामाथिनि सावथालफोरा जोंखौ होना हरबाय फाराव होना हरनो बेयाव थानाय आरो अनेक हायानो एम्फौना थायासै हाजोफोरखौबो दानजोब्बाय गासिबो बेथ' हाग्रासोमोन दुनिया बेयाव थाबाबो खोला बेबायदि जाबोदोंलै आयं ओमफ्राय आयंमोनहा सिगां फुरना गामियाव बबेयावमोन? फुरना गामियाव माबा पानेरि दुबबारिया कुलसिपार टाउना टांनानै गोलैनो आरो ना होमबा? गोलैया पानेरि टाउना आथिखुर सिंगा डिस्ट्रिक्टआव उदालगुरि गोलैयो होनबा? डिस्ट्रिक्टआव उदालगुरि ओमफ्राय फैनायनिफ्राय दिनैसिम खै बोसोर जाखो बेयाव थाफैनाया? बेयाव थानाया गैथाराबो 30 बोसोरनि खम जाबाय 30 बोसोरनि खाथिंफोरथिंहै एकदम मावना मोनजानाया 25 जाबाय ओरैनो सरकारनिफ्राय मा सुबिदाफोरखौ मोनबोखो जेनेबा थाजेननायनिफ्राय जों मा मोननो जोङो भटार आइडि बेयाव बनायबाय रेशन कार्ड बेयाव बनायबाय बेयाव आरो खिथालांसै आं भटार आइडि आगोल भट होनांगौ ना बेखौ बनायबाय बे हायावनो आरो मोनबाय आरो ओमफ्राय रेशन कार्ड बिनि उनाव नैबे मा होनना बुङो ट्राइबेल सार्टिफिकेट आरो बिनि उनाव नै आधार कार्ड दा बेनिफ्राय जेबो मोनथ'वाखै जोङो मोनदों आरो मोनाखै दा आरोबा मा मोनो बेखिनिया दंजोबो आरो जोंनिया दासिम जेनेबा 25 बोसोराव दिनैसिम माने हानि खामानिफ्राथ' जेनेबा जायाखै गैया जाहरदों आरो गैयाबो 10 बोसोरसोनि उनावसो जानोबो हागौ आरो जायाबाथाय एकदम सेस जाला फुरनावनो जोङो बेफोरबायदि हा हुनि खना खनिनो नामजारि गैयि हा दंना गैया सोरबाथ' मिथिदों बाथरियाव जिफ्रा पुरना जायगायाव हाफोरा मा होनो नामजारि जायाखै बेखौ नामजारि खालामना लानांगौ होननानै बुंदों बुङाखै बुंगासिनो दङ जोंनिखौथ' बुङाखै हा गोनांखौ मा बुङो फरेस्ट रिजार्भ लेन्डनि हाखौबो नामजारि खालामना लानो होनदों होनथाराखै बिटिआर पुरनाफोराव थानायफोरखौ एल' एला नामजारि खालामना होनांगौ बेबायदि आरो बाथ्राया
बिथांमोननिफ्राय जों माखासे बाथ्राखौ मिथिनानै मोनबाय बे हादानाव रायजो जाग्रा मानसिफ्रा दिनैसिम माबायदि दुखु खस्थ'आव सोलिना दोङो